তিনি সারা থাকাবো ঐতিহাসিক দিন হনি মানো তিনি जों बुखै सालायफायो नरकनोबो आं प्रायनो बार मासाका जिनि जम्पय जलावो अ ताकरजला कसारनो कायसे स्पोर्ट्स स्कुल होननाय जे स्पोर्ट्स स्कुल साला रकनि 50 जना बै रकनि 50 जना अरनो तङै अरनो चावै खेला थंगै बरनि लाइबो ताइ चिनि जम्पय जला ताकरजने सुनाम खायनाय अमहाय बरकनि बागै जों तिनि अ जागावो कुरुम कुथुम खायै प्राय 9 crore नि एबाब बिल्डिं कटर कायहा ताङै दङ बरन तंनानै जानानै बरन व्यवस्था खानायनि बागै म चिनि जम्पय ताकरजों बेलाय खातुं खाजानि कक आं बै पाइपलाय आं चिनि टीटीएडी से हापांनो ताइ स्पेशली चिनि पीडब्ल्यूडी तिनि अमहाय गोबां मा जागावो काहाम काहाम कन्स्ट्रक्शन खायै बरक तिनि नरक थें खाना चिनि सीएम सरनि एरिया कायसा सेम बिल्डिंग कंस्ट्रक्शन खायनै स्टोन काये फाइलायजा सुदो म चिनि और चिमिनिया सारा त्रिपुरा करङैनो ताइ चिनि खोय कायसा अमहाय प्रोजेक्ट अलरेडी नो कंप्लीट अंगै दाबो चलि दङ कायथाम जागाव सारा त्रिपुराव आन बगै ताइव हामबाय मारो चिनि बरमना ऑनरेबल ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बिनि चुबा मुंबाई विनि फानबाय जों तिनि अमहाय कायसा काहाम चिनि त्रिपुरा जव सुनाम खायनानै थाङै दङ चिनि चेराय रकनो काहाम जागाव तलांगै अमहाय जम्पय जला जागा तासिमो साइकलां थांका जतनो साइमानो जम्पय जला किल्ला अबंगंके फुटबल अंके सेरा हेदबा चिनो जम्पय जला बरक नेशनल इंटरनेशनल थांगै गोबां बरक खरसा बुं सागा साइकल पाइगला ताबो साना थांका अंके चिनि सेरो कमो दङ पीआई खायै गेम टीचर मास्टर हुंतासों अ जागाराव गोबां बर साख्रि मानखा गोबां बर पुलिस फौजिराव साख्रि मोनै गाहाम केबन लाइफ तिनि संसार जागै संसावै दं गचुं म हाय म कासे चिन बगै बेलाय कपाल काहाम तिनि म सुदु सिमिनिया त्रिपुरा मथा बीजेपी आईपीपी सरकार मन या गलो आंनो जस्ट कासे ब्रीफिंग रिवानो चिनि जम्पय जलावो जों ताबो डेभलपमेन्टनि मारि उन्नयननि मारि मानै दङ मियानो एसेम्बलियाव कायसे आं क्वेश्चन सिरि साका डिमान्ड खायका जम्पय जला गर्ल्स स्कुल जेटा आगे हाई स्कुल दंमाने अबनो ताबो अपग्रेड खायै हायर सेकेंडरी स्कुल खायजाका हायर सेकेंडरी स्कुल खायजाकपनो अरनि बिल्डिंग कंस्ट्रक्शन पयननि मतो कंडीशन करै माननीय मुख्यमंत्री सोंमानिया हलो बोलो लेकिन एक्सेप्ट खाई रिप्लाई दिखा ताबो सारा 8 कोटी 8.5 crore नि चनचिनि शिक्षा व्यवस्था खायनि बगै चिनि आम चिनि चेरो पयननि बगै लग लगन सेंक्शन खाई दिखा जि सरकार बेले खादों खाजानि क नरक साइमनना चिनि अ जम्पय जलावो साब दिबसे नंमान या गलो आं एसेम्बलियाव थांमोन या गलो अमन पुया तिसाव जम्पय जलावो साब डिविजन नंमान या गलो सब जुडिशियल मैजिस्ट्रेट करै सब डिविजनल जुडिशियल मैजिस्ट्रेट करै ताबो अमनि सिगां ककनि साथे सरकार चन अलरेडी ताबो जिनि जे बर्तमान सरकार मानिक साहानि सरकार नेतृत्वे जे सरकार आं अ 13 एसेम्बलियावनो सोंका क्वेश्चन दिका हाय हाय बमा गसिका जम्पय जलाव ताबो सब डिविजनल मैजिस्ट्रेट ताई विशाल गरो जों कोड थांग नांलिया चिनि जम्पय जलाव ताबो सब डिविजनल मैजिस्ट्रेट कोदों सिनाय केस कलेक्शन बरमा थांलाय विशाल गरो गाड़ी भाड़ा खरस खाय माथुंलाय आरो महरि रम लायनो सापुं फंसि थांगा सारिक जरा ताई पाइलाया फल्स केस दङ गोबां मजराव गोबां केस दङ अबताबो जों ताई विशाल गरो थांग नांलिया चिनि जम्पय जलावनो जों सब डिविजनल मैजिस्ट्रेट कोर्ट चनरनान तिनि सरकार गसिका ताइबो दङ खान दाखौ ताइबो खुबसं आनो एमएलए आंमोन या गलो खरसा बरक जाला रिसका एकदम बस सामरक खायो ता एसडीएम नि सामरक और कन्ट्रेक्टर खायो सर सीपीएम सरकार लाई थांगा 35 बছর आगे चिनारो मंत्री खरसा तङै थांगा साब डिविजन मा बालखा पियाबा साब ट्रेजारि करै
rang puisa lenden nang ya sinoro rang puisa lenden khaine keno bisram gonjo thangai district office thangai check matano gari bara khoros khai mato kisa misa samong khai mani ara thangi rang ma tisai from the beginning जों कक साइ फायो आं जेफोर एमएलए फोरनि सिमेन जम्पो जलाव साब ट्रेजारि मारिनाय माननीय मुख्यमंत्री कक मा सालायख्या डीएम बे कक मा सालायख्या असेंबली बे कक तिसामान यागलो ताबो जिनि एप्रिल मासो कैनो मार्च नि एंडिंग एप्रिल मासो कनो साब ट्रेजारि कताल बाबे उद्बोधन खाइजाकसिनाय अनुमोदन अलरेडी मानै पाइख्या उन्नयन मान चलितंगो जिन जम्पो जलो एस्ट्रोटाप न नुखना माठ काहमा ताबो एकदम थंजानाय मतो माठ खाइदिगा जम्पो जलांका साइमानो खेलानि बरक और पोटेंशियल दङ अब खेलानि जागानि साइमानो बगै काहमा कासे माठ बरि दिखा सङ तब जिनि तिरि एदिसे हापं तुइबो जिनि ओ गानाम कानाम पारावनो न नुखना जारा आंगा जाखायो 1.5 मास 2 मास नि सकांनो बस कुटिं खामो उगो से कोल्ड स्टोरेज हां 1.5 कोटी नि कासे कोल्ड स्टोरेज ओ गान अन टांगै दिजाखा जारा जिन आमसेनि बिजनेस खाइने रो जिन आमसेनि जारा मुसुंनै आमहाय बिजनेस खाइने रो और मानै तनै जों बिजनेस खाइमोन अन कोल्ड स्टोरेज उद्बोधन खाइरि ताबो जिनरो काहामा काइसा बिल्डिंग फाइ दङ चिनि चेयारने भविष्यत निर्माण खाइने बगै आंतान बै हाइतंग साइमान रगबो मा सामान कारण खयमसे तिनि बाक्सा बरो 35 टा बस्त्र सरकार चाइ थामन यागलो এই সিপিএম র মাথে ময়দানে তিনি সাই দङ টিপা মথারে এদিসে হাপাङा फाइमान यागलो কোনো ফানা খায়া কোনো ডেভেলপমেন্ট করেন সাই দङ आं तिनि बन मुइद खाइना मुसुंगो 35 टा बছর सरकार चालांखा मुं सापन जम्पय जलाव कोन फान खाइमालांलिया ना लामा ना तुई तिनि तामपै फासिंगो तुई अमसक क्राइसिस तुई कोनो फाना माइया आं तिनि प्राउडलि मासाव